बर'नि बिफा सोरखौ बुंनाय जायो? डिवाइड आसाम 50-50 स्ल'गाना जों बर'फोरनि सालाय बिजौ थानाय मोनसे स्ल'गान। मिथिगौना बेखौ सोर होजेनग्रोदोंमोन? आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाया माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन आरो सोर? बेफोर गासिबो सोंनायनि फिननाया मोनसेयानो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै। बिथाङा माब्ला बबेयाव जोनोम जादोंमोन, मा सोलोंथाइ लादोंमोन, माब्ला एबसुनि आफादगिरि जादोंमोन, माब्ला बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन, बेफोरनि सोमोन्दै दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायगोन। गोबां सुबुंफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर'नि बिफा होननानै मिथियोब्लाबो बिथांनि सोमोन्दै दाबो गोबाङानो मोजाङै मिथिया। जायफोर मिथिया बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय। जायफोर मिथिखायो भिडिअखौ नायनो गोसो गैयाब्ला समखौ ओरैनो खहा खालामालासिनो दानो ओंखारलांनो हागोन। मानोना जिउनि मोनफ्रोमबो समा जोबोद बेसेन गोनां। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय फिसा मोनसे खावलायनाय, आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला। बेबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब मोननो हानाय बायदि। लोगोसे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम आरो सोलोंथाइनि सोमोन्दै। 31 मार्च 1922 मायथाइ। आथिखालनि क'क्राझार जिल्ला दतमानि बरागारि गामियाव हरनि समाव जोबोर गोब्राबै बारहुंखा बारदोंमोन। बेबायदि बारहुंखाजों सोगोमखांनाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिफानि मुङा मंलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेबस्रि ब्रह्ममोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सानै बिदा आरो सानै बिब' दंमोन। स्वामेश्वर ब्रह्म, बिमल ब्रह्म, टिम्फि ब्रह्म आरो रम्भा ब्रह्म। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खरा जोबोर गोरिबमोन। उन्दैनिफ्रायनो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों सोलिबोनांदोंमोन। गोरिबब्लाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फरायनायखौ माब्लाबाबो खम खालामाखैमोन। 1963 मायथाइयाव मकरापारा गुदि फरायसालियाव फरायनायखौ जागायजेनदोंमोन। देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो होननाय बादि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबोदि गेदेर सुबुं जानो हागोन बेखौ गुदि गेजेर फरायसालियावनो सुबुंफोरा हमखाङाखादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1975 मायथाइयाव शक्ति आश्रम गोजौसिन फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ मेथ्स आरो एडभान्स मेथ्सआव लेटार लानानै सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन। बेनि उनाव पिइउ आनजादखौ कटन कलेजनिफ्राय फिजिक्स आयदायाव लेटार लानानै उथ्रियो। 1981 मायथाइयाव बिएससि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय 1986 मायथाइयाव एमएससि उथ्रियो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै हाबा मावनायनि सोमोन्दै। 1986 मायथाइनि 29, 30 आरो 31 मार्चआव रौतायाव जानाय आबसुनि 18थि जथुम्मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो आफादगिरि बिबान होनाय जायो। बेनि सिगां 1978-79 मायथाइयाव बोखावै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन आरो 1983-84 मायथाइयाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरिबो जादोंमोन। आरो 1986 मायथाइयाव रौतायाव खुंनाय जथुम्मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबसुनि 8थि आफादगिरि जादोंमोन। जिउआव साख्रि मावनो थाखाय गोबां दैदेनगिरिफोरा माहारियारि आफादखौ नागारनानै थाङो, नाथाय बड'फाया इनकाम टेक्स अफिसार साख्रिखौ नागारनानै एबसुआव बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुआव बिबान लाना खामानि मावामोनब्ला बर' हारिया दिनै मा जागौमोन? बर' हारिया दिनै जाय सिमांखौ लानानै थांनानै दं, जानो हागौ बे सिमांखौ रावबो नुनो रोंनाय नङामोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबसुनि आफादगिरि बिबान लाखांनायनि उनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय 1987 मायथाइनि 2 मार्च खालारखालि बड'लेण्ड सोमावसारनायखौ गिबियै जागायजेनो। आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ लाफानानै गासै 92टा दाबिखौ लानानै सोमावसारनायखौ जागायो। बेनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव थाद'नाय गैयै सोमावसारनाय जायो। 1987 मायथाइनि 12 जुनाव गुवाहाटीनि जर्ज फोथाराव सुबुं गौमा। बे सुबुं गौमायावनो डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ गिबियै होजेनग्रोयो। 1987 मायथाइनि 10 नभेम्बर खालि गोदान दिल्लीयाव सुबुं गौमा। 1,50,000 सुबुंफोरखौ लानानै क'क्राझाराव 1988 मायथाइयाव 4 जानुवारि खालि सुबुं गौमा। 10-11 फेब्रुवारि 1988 मायथाइयाव हांगार स्ट्राइक उखैहाब सोमावसारनाय। 1 निफ्राय 5 मार्च 1988 मायथाइयाव हाइवे ब्लकेड। बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव अनजिमा गैयै सोमावसारनाय जादोंमोन। उखैहाब सोमावसारनाय, राजा लामा होबथानाय, रेल लामा जथेनाय, गोजोन हानजा सुरनाय, सुबुं गौमा, आसाम बन्द बायदि बायदि हाबाफारि लानानै बड'फानि दैदेननायाव थाद'नाय गैयै सोमावसारदोंमोन आरो बेबायदिनो गेजेर गेजेर सरकारजों सावरायनायबो सोलिदोंमोन।
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारियाव जोनोम जानायानो जों बर' हारिनि थाखाय खाफाल गोनां। बर' हारिया दिनै जाय थासारियाव दङ, बड'फानि सानस्रि सिमां आरो लामा दिन्थिनायजोंसो बेसिम सफैनो हादों। बेखौ जों बयबो गनायनांगोन। 1990 मायथाइनि 1 मे बे साना बर' हारिनि थाखाय दुखुनांथावसिन सान। बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनो बायदि बायदि आदब सोलोजों सोमावसारनायखौ दैदेनबाय थानाय बयनिबो सिबिजाथाव आंगो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव रुंसारि जायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैसिम थांनानै थायोमोनब्ला जानो हागौ बर'नि सिमाङा दालागै जाफुंसिगौमोन। बर'आ गेरेमसा हारि जासिगौमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हाबा मावलांनाय आरो बिहोमाखौ बे भिडिअ'आव बुंनानै फोजोबनो हाया। बिथांनि उन्दै समनि दुखु खस्थ'निफ्राय लानानै बर' हारिनि थांना थानायनि सोमावसारनायनि दुखु दाहासिम बड'फानि जारिमिना जोबोर गोलाव। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारियाव सुख'हायै बिहोमा होलांनाय, बर' हारिखौ फोजाखांनाय, लामा दिन्थिलांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बड'फा एबा बर'नि बिफा बिमुं होनाय जायो। लोगोसे 31 मार्चखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनाय जायो। गोजोनथावसिन बाथ्राया बे, आथिखालाव दुलाराय आसामाव बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान एबा चात्र दिवस महरै फालिनाय जायो।